नमस्कार दिनै बिमा कालिनि जे फुजा जे उत्सव बेवहाय आङो बिटिसि बा जोंनि दतमा समस्तिनि बासिजों लोगोसे बिटिसि बासिखौ आरो असमबासि आबाद बिभिन्न जाति जनगोष्ठीफोरनि गेजेराव जों अनलायनाय आरो खौसेथियै थानानै स्पेसियेलि बिटिसि ओनसोलखौ जोङो गोजौ फारसे माबोरै लांनो हायो बेनि थाखाय आङो मा कालिनि खाथियाव आशीर्बाद बिगोन जाहाथे जोङो बिभिन्न जाति जनगोष्ठीनि गेजेराव अनलायनाय आरो खौसेथिखौ लानानै जोङो बिटिसिखौ गोजौ फारसे माबोरै दावगाहोलांनो हायो आरो समाजनि गेजेराव जोङो सामाजिक भाबै अर्थनैतिक बाहागै राजनिति भाबै जोङो माबोरैहाय लांनो हायो बेखौ मावफुंलांनो थाखाय आङो मा कालिनि खाथियाव आङो आशीर्बाद बिगोन।